लोगोफोर, बेनिखायनो जेरै गोथार बाइबेला जोंखौ फोरमायगासिनो दङ, जेरै माथाइनि जेरै दावबालामनि 33 सिरियाव, नोंसोरो बिनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरगो, अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होदेरनाय जागोन। जाय मानसिया बिफा इसोरखौ नायगिरग्रोयो, गावनि मोदोमनि सोखा जानायखौल' नागिरना फैदोंब्ला बेखौ होआ। सिगां नों बिफा इसोरखौ नोङो फोथायनांगोन। इसोरा सोर, बेखौ नोङो सिनायग्रोनांगोन। नोंसोरो बिनि रायजो होननाय माने इसोरखौ जाय सोरगो रायजोखौ आरो लोगोफोर, नाथाय संसारनि रायजोखौ जों नागिरो, संसाराव गेदेर देरहासार जानो लुबैयो, नाथाय इसोरनि रायजोखौ जों नागिरा लोगोफोर। बेनिखायनो बे इसोरनि रायजोआव जिसुआ थायो, इसोरनि रायजोआव गोथारफा थायो, इसोरनि रायजोआव आरफफा थायो आरो बियो बिनि धोरोम। जाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि असे दिनै जोङो फिसाफोर जानायलाय, जों बिनि धोरोमनि धोरोमसाला धोरोमसालि जानानै लोगोफोर, जोङो बे बिफा इसोरनि फोरोंनाय, जिसुनि फोरोंनाय बे धोरोमनि गेजेरजों जिउ दानो थाखाय जोंखौ फोरमायदों। बेनो जादों बिनि धोरोमखौ नायगिरग्रो लोगोफोर। नाथाय जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय बे धोरोमखौ नेवसिनानै थाफिस लादों, जारि जादों, अजानाव थांदों, नायखां जादों। बे जादों फोरबो धोरोमनि फोरबोनि धोरोमजों इसोरनि धोरोमजों जिउ दानायखौ नागिरनाय जायाखै लोगोफोर। अब्ला बेफोर जायफ्रा बिनि धोरोमजों बिनि फोरोंनायजों जिउ दादों, अब्ला इसोरा बेनो मा होगोन? गासैखौबो होनाय जासिगोन। बेनो सोखाजानायखौबो होसिगोन, बेनि नांगौमानि बेनिखौबो होसिगोन, बेनि धोन दौलतखौबो होसिगोन, बेनि गारि मथर नांगौ, बेनि गासैबो एमपि एमएलए जानाय गासैखौबो होसिगोन। बेनिखायनो लोगोफोर, सिगां नोंसोर इसोरनिखौ नायगिर। आलेलुया, आलेलुया, आलेलुया। लोगोफोर, बेजों लोगोसे आरोबाव नोंथांमोना मिथिनो लुबैदों, जिंगा सिनायजोंबो जों मा खालामो? लुबैनायजोंबो जोङो मा खालामो? पापखौ बरायनानै लायो। जिंगा सिनाय मानसिनाव दङ, लुबैनाय मानसिनाव दङ। गोबांथार गावनि बेरामखौ लानानै जिंगा सिबाय थायो, गाव गावनि लुबैनायखौ लानानै सानहाबबाय थायो। जिंगा सिनायजों लुबैनायजों उन्दुनो हायै जालांबाय, जानो हायै जालांबाय। बेबायदिनो गोबांथार खर' मेलेमफ्रा बिनि जिउआव लोगोफोर, जिंगा सिनायजों लुबैनायजों बेबायदि मानसिया पापखौ मावनाय जायो। जोंनि गेजेराव गोबांथार गावनि मोदोमनि सायनायफोरखौ लानानै जिंगा सिनायफोर दं लोगोफोर। मोदोमनि लोंनाय जानायजों जेरै लोगोफोर, मेगननि गाज्रि नायनायजों, जिनाहारि खालामनायजों, नंखाय बाथ्रा बुंनायजों गोबांथार जों इसोरनि थिननायफोरखौ सिफायो आरो बेजोंनो जोङो लोगोफोर, इसोरनि गेदेर अननायखौ जों खोमाना लायो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। लोगोफोर, जोंनि मोदोमा इसोरनि होनाय मोनसे गोथार। साफ्रोमनिबो मोदोमा इसोरजों दाजानाय आरो बे गोथार। लोगोफोर, बे गोथारखौ जों खालाय खालामो माबेजों? लोगोफोर, जाय इसोरनि होनाय बे मोदोमा गोथार, जोंनि बे मोदोमा इसोरजों होजानाय दाजानाय गोथार। बे मोदोमखौ जों मा खालामदों? गोथार पौलुसनि 1 करन्थियानि 6 बालामनि 19 सिरियाव जों फरायब्ला मोनदों, नङाबा नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न' आरो नोंसोर गाव गावनि न'आ नङा होननानै नोंसोरो मिथिया खोमा। दानिया जों बेनिफ्राय मा मिथिदों? नङाबा नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनाव थानाय, बे मोदोमा जोंनावनो दङ। जाय मोदोमा जोङो दानखानो गारजायाखै, जाय मोदोमा गाव गावनि मोदोमावनो दं। नङाबा नोंसोरनि मोदोमा नोंसोरनाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय। दानिया मोदोमजों लोगोसे आरो मा दं? जिउबो दं। जिउ गैयाब्ला मोदोमा गोथै। जिउ गैयाब्ला बे मोदोमा हाद्रि जागोन। जिउ गैयाब्ला बे मोदोमा सेवलांगोन। बेखायनो बुंदों, सिगां मोदोमखौ बुंबाय। मानोना इसोरा सिगां मा खालामदोंमोन? मुसुखा खालामदों, बिनि उनावसो जिउ होदों। सिगां मुसुखासोमोन, बिनि उनावसो जिउ होदों। जिउआ सिगां नङा, मोदोमा एबा मुसुखाया सिगां। लोगोफोर, बे खालामदों, नङाब्ला नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न'। लोगोफोर, मा बाथ्रा जोंखौ एसे मोजां गोथार पौलुसा बुंदों। जेरै जोङो न' लुयोब्ला बे न'आव इथा, सिमेन्ट, रड, बाला होननानै मोनसे न'खौ बानायो। आरो बे न'नि मोदोमा जेब्ला गासैबो कमप्लिट जाब्लासो बे न'आव थायो। बेबायदिनो गिर्जा न', मन्दिर न', मस्जिद न' गोबांथार लुयो। आरो बे मन्दिर गिर्जा न'फ्रा लुजानायाव अन्थाइगाफोर, इथा, सिमेन्ट, बाला, अन्थाइजों लुखां जायो। आरो मोनसे रुम जायो। बे गासैबो इथा सिमेन्टआ मोनसे मोदोमजों रुजुदों। इथा सिमेन्टआ मोनसे मोदोमजों रुजुदों। बे मोदोमजों जोंबो बे मोदोमजों दाजानाय। आरो बे मोदोम सिङाव सोर थायो? जिउ थायो। जिउ आन्दागाफोर बे मोदोम सिङाव, मानो नोंसोरनि थानाय आरो नोंसोरनि इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न'। अन्थाइगाफोर, इथा, सिमेन्ट, रडजों लुजानाय बे न'आव जेब्ला लुखां जायो, अब्ला बे जायगा अन्थाइगाफोर बे न'आव गाव गावनि मन्दिरफ्राव इसोरखौ खुलुमनो जों बे खाबुखौ मोनो, बे राहाखौ मोनो। बेबायदिनो जेब्ला जोंनि मोदोमा इसोरजों दाजानाय उनावसो बे जोंनियाव इसोरनि जिउआ थानो खाबु मोनो जिउआ। आरो बे दानिया बे न'आ, बे मोदोमा मोनसे मन्दिरजों, मोनसे इसोरनि लुजानाय न' बेजों फोरमायदों। अन्थाइगाफोर इसोरनि बे लुजानाय न'आ मोनसे गोथार मन्दिर। नाथाय बे गोथार मन्दिरखौ जों मा खालामो? अन्थाइगाफोर जोंनि खुलुमग्रा न', जाय जोंनि न'आ अन्थाइगाफोर लुखांजानाय न'आव जों गाव गावनि इसोरखौ खुलुमो। बेबायदिनो जोंनि जिउआ इसोरजों लुखांजानाय बे न'आव इसोरा जोंनि मैखुनाव बे थानो लुबैयो। अन्थाइगाफोर, आं नोंसोरनाव सोंनोसै। आচ্ছা, गिर्जा न'आव जों थांखु, बिरि, सिगारेट सोबना सोबा? सोबना सोबा? सोबा। मोजां। गयफोर जाना जाया? गिर्जा न'आव जों बै गिर्जा न'फ्राव ना बेदर जायोना जाया? जाया। नाथाय दा आमेरिकाफ्राव, लण्डनफ्राव जों नुनो मोनो आरो मिथिनो मोनो, गोबां गिर्जा न'फ्रा दा हटेल जाजोब्बाय, जौ फानग्रा जाजोब्बाय। गोबां दुखु गोनां बाथ्रा। बे बाथ्राजों बेखौ मिथिनो मोन्दों, अन्थाइगाफोर गोरों गोरा बांद्राय रोंबाय, गावखौनो गेदेर खालामबाय, इसोरनिफ्रायबो गेदेरसिन खालामबाय। आरो गावखौ बांद्राय स्मार्ट, गोरोंसिन खालामनायाव बिसोरो रावनिबो बाथ्राखौ लालिया। सोरबा फादार, सिस्टार, रावनिबो एराबानो पास्टरनि बाथ्राखौ लालिया। अन्थाइगाफोर गावसोरनो गोरों गोरोखा। खालि दा बे जायगायाव गिर्जाफ्राव बिसोरो इसोरखौ खुलुमनो फैलिया। जायनाखि बे गिर्जा न'आ खंख्ला जाबाय। गिर्जायाव इसोरखौ खुलुमनो फैनो नागारै बिसोर बे गिर्जा न'आव ओरैनो थानायखाय दा बे जायगायाव मा खालामखो? बे जायगानि मानसिफ्रा हटेल खालामबाय, रेस्टुरेन्ट खालामबाय। बाय जौ लोङो, बियार लोङो, बेदर जायो, ना जायो, बायदिसिना बिसोर बाय फांसन खालामो। नाथाय इसोरनि गोथार बोर होखानाय बे गिर्जा न'फोरखौबो दिनै मा खालामखो? अन्थाइगाफोर बिसोरो बाजार खालामबाय। जाय जिसुआ जेब्ला जेरुजालेम मन्दिराव बियो फैदोंमोन, जेरुजालेम मन्दिराव हाबनानै नुयो बे बाजार खालामदों, बोरमा फानदों, जुवा गेलेदों। अब्ला जिसुआ रागा जोंदों, जेरै नोंसोर आफानि न'खर बिसोर बाजार खालामनानै बिसोर सुवा खालामबाय। रागा जोंनानै, रागा गैयाब्लाबो जिसुआ रागा जोंदों। बेबायदिनो अन्थाइगाफोर जोंनि मैखुना बे मन्दिर, नैबे जेरुजालेम मन्दिर। अन्थाइगाफोर जाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै बियो जेरुजालेम मन्दिराव हाथाय, बोरमा, दाउ, फारौ, जुवा गेलेनायखौ नुनानै बियो टेबोलफोरखौ गादसावजोबदों, फैसाफोरखौ गादसावजोबदों। बियो साबुक लानानै गासैखौबो बोस्रांदों। जेरै नोंसोर आफानि न'खौ नोंसोर आद्दा खालामबाय, बाजार खालामबाय, बे न'खौ सेफाय, बेखौ आं सानथामाव लुखांफिनगोन। बे गेदेर बाथ्राया जोंखौ फोरोंदों अन्थाइगाफोर। मानोना दिनै बे बोसोरजों बेखौ मिथिहोदों, आइ आफा, बिदा फंबायफोर, जेब्ला जोंनि बे मैखुनाव जिसुआ फैनानै नुफैबाय, जेरुजालेमाव फैनानै नुफैदों बाजार, दाउ, फारौ, जुवा गेलेनाय, बेखौ नुनानै बे दुखु मोनदों, रागा जोंदों। जेब्ला जोंनि मैखुनाव जिरायफैनो नागिरो, मा नुनो मोनखो? लोंनायजों, फेनायजों, जिनाहारिजों, गाज्रि मावनायजों, गाज्रि फाबजों नैबे इसोरनि थाग्रा जायगायाव जिसुआ जिरायनो नागिरदोंबो नुनो मोन नुफैबाय। जोंनि बे मैखुना बे। मन्दिराव मा दङ? लोंनाय, जानाय, फेनाय, जिनाहारि, सिखाव, मानसि बुथारनाय, इनाय फाप मावनाय, बे गासैखौबो नुनानै जिसुआ मा बे दुखु मोनबाय, रागा जोंगोन। बियो जेरै बै समाजाव जों बुस्रांना गारजोबदों, बेबायदिनो जोंखौबो आद्रि खालामगोन जोबनायाव। बेखौ फोरमायदों अनजागाफोर। आरो बे जोंनि थाखाय दिनै बियो जोंनि फापनि थाखायनो बियो जेरै बेखौ अनजागा सेफायनो थियारि जादों। जोंनि फापनि थाखायनो दिनै जिसुआ थैनो थांदों। सेफायनाया 3थामनियाव बियो सिखांफिननाया जादों, लुखांफिननायखौ फोरमायदों। जोंनि जिउआबो अनजागाफोर, बेबायदिनो जोंबो दिनै जोंनि फापफोरखौ मावनानै जिसुखौ जों दुखुबाय। बियो जोंनि थाखायनो थैबाय, जोंनि थाखायनो बे सिखांफिनबाय, लुखांफिननाय, बे 3थामनाव लुखांफिननाय बेखौ फोरमायदोंमोन। दिनै जों अनजागाफोर बेबायदि फाप मावबायब्ला, बेनिखायनो बुंदों अनजागाफोर, जिसुआ जेब्ला फैनानै नुफैगोन, "आं सिनाया, गोजान जा।" जेब्ला दुखु मोनगोन, रागा जोंगोन, नोरोगाव गारगोन, बेखौ फोरमायदों अनजागा। बेनिखायनो जों दिनै अनजागाफोर, नोंसोर थानाय आरो नोंसोरनि इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न'। बेनिखायनो जोंनि बे न'आ नैबेहाय बे जोंनि आत्माया इसोरनि खुलुमग्रा मोनसे न'सोमोन। मानो जों बे न'आव मा थाखो? दानिया बाजार खालामबाय, जेरै लण्डन, आमेरिकाफ्राव दा रेस्टुरेन्ट खुलिबाय, हटेल खुलिबाय, फांसन खालामबाय। बेबायदिनो जों साफ्रोमबोनि न'आ इसोरनि खुलुमग्रा मोनसे मन्दिर एबा गोथार न'मोन। दिनै जोंनि मावनाय फापफोरजों बे लण्डन, आमेरिकानियाथ' ओरैनो मोगथाङावनो खालामदों, नाथाय जोंनि जिउआव जों बेबायदि मावदोंब्ला जोबनायाव जोंबो बेबायदिनो आद्रि खालामजागोन। अनजागाफोर, नोंसोर गाव गावनि नङा होननानै नोंसोरो मिथिया खोमा, नाथाय बियो जों गावखौ दुगा खालामनाय। जेरै गाव गावनि थाखाय साननानै, धोन खामायनो थाखाय लुबैनानै, गावनिल' साननानै, आंनि, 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 आंनि होननानै, जेरै बिसोरो थाखा फैसा लुबैनानै गोथार गिर्जा न'खौनो दा बिसोरो बाजार खालामबायब्ला, गोथार गिर्जा न'खौनो हटेल खालामबायब्ला, गावनि थाखायल' साननानै, गावखौल' मिथिनानै, थाखा खामायनो लुबैनानै, बेखौनो बुंदों, बे नोंसोरनि थाखाय नङा। बे जिउआ इसोरनि हरनायसो, बे मोदोमा इसोरनि दानायसो। बे गावनि थाखाय लुबैनानै बेबायदि मावदोंब्ला जों सैनो नांगोन। जायनि थाखाय अनदागा बे सैनायाफ्रा जों फैगोन। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। जाय अनदागाफोर, जाय मानोना अनदागाफोरनो खोन्थादों, फाबा जोंनि फोरबोनि सुथ्रु, फाबा अन्नायनि सुथ्रु, अन्नायनिफ्राय अन्नायखौ गोजान खालामो, इसोरखौ गोजान खालामो। जाय फाबा अन्नायनिफ्राय गोजानाव, जाय फाबा जिसुनिफ्राय गोजानाव, इसोरनिफ्राय गोजानाव, बे गोजानाव थानाय जों फाप मावदोंब्ला इसोरनिफ्राय गोजानाव, अन्नायनिफ्राय गोजानाव, माने बे दुश्मन, सुथ्रु बे फाबा अनदागाफोर। बेनिखायनो अनदागा आइ आफा बिनानावफोर, जोङो दिनै मानि थाखाय जोङो दिनै गोबां न'खराव सैनांगासिनो दङ? मानि थाखाय जोंनि बेरामा दिनै हामा? बिजाब्लाबो मानो हामा? अखाफोर दानफ्रामबो फैब्लाबो 13 थारिखआव बिजानो फैदों, आं इउटुबाव नुना फैदों, सोरबा बिजानो फैदों, नाथाय गावनि जिउखौनो बिजिरनो। अनदागाफोर, नों सोखाजानायखौ मोननो लुबैदोंब्ला फापनिफ्राय गोजानाव थादो। नोङो इसोरनिफ्राय मानो गोजानाव थाखो? बे जादों अनदागाफोर, जेब्ला जोङो फाप मावनाय माने इसोरनिफ्राय गोजानाव थानाय, फापखौ जों आंगो लोगो खालामनाय। बेनिखायनो फापा अन्नायनि सुथ्रु, इसोरनि सुथ्रु। जों सोरनि सुथ्रु जाखो? अनदागाफोर, जों सोरनि सुथ्रु जाखो? जोङो अनदागाफोर, इसोरनिसो सुथ्रु जागासिनो दं। जों दुश्मन जादों, इसोरनि बेरेखा जादों, बेरेखा सुथ्रुफोर जागासिनो दं। बेनिखायनो जोङो लोगो जादिनि, जों दिनैनो गोसो गाबदिनि, गुरै जादिनि, इसोरनाव गोसो गाबना फैफिनदिनि, अब्लासो बे जोंनि लोगो जागोन। जिसुआ जेब्लाबो जोंखौ आखाइयाव हमनानै, जेब्लाबो जिसुआ जोंखौ गोबानानै, जिसुआ जेब्लाबो जोंखौ खुदुमनो, गोबानो जेब्लायबो लुबैयो। जोंसो गोबा जाया, जोंसो अख्रा अहं, जों अख्रा अहं। बेनिखायनो जों फापल' मावबाय थायो। बेखौनो जों अख्रा मानसियारि, अख्रा अहंखार, मोजां खालामजानो लुबैयाबो जोङो लुबैया, गुरै जानो लुबैया। जों जेब्लायबो अख्रा। बे मानसि हारिया जों साफ्रोमबो जेब्लायबो अहंखारि। इसोरजों जोङो लोगो जानो गोसो जाया, जोङो जिसुजों लोगो जानो गोसो गैया। जेब्लाबो जों फापखौ मावबाय थानाय मानि अहंकार, दुगा दुगि। जोङो जेब्लाबो गावखौ दुगा खालामो, गावखौ गेदेर खालामो, गावखौ गोरों खालामो, गावखौनो साबसिन खालामो, गावनियाल' नंगौ सानो। जायनि थाखाय दिनै जों इसोरनि अननायखौ जों सेफायनानै जों इसोरनि सुथ्रु, इसोरनि दुश्मन, इसोरनि बेरेखा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अनदागाफोर। मानोना जहननि 8 बालोनि 34 सिरियाव बुंदों, जिसुआ बिसोरखौ बुंफिनबाय, नंथारगौ नंथारगौ, आं नोंसोरखौ होनो, फाप खालामग्रा साफ्रोमबो फापनि गलाम। गलामा अरायबो न'खराव थाया, फिसा हौवाया जोबथा सासे थायो। हालेलुया, हालेलुया। आन्दागाफोर दिनै जोंनो मा फोरमायदों? जहननि 8 बालोनि 34 सिरियाव जिसुआ जेरै दाफाफोरखौ फोरमायदों आरो बुंफिनदों, नंथारगौ नंथारगौ, आं नोंसोरखौ होदो, फाप खालामग्रा साफ्रोमबो फापनि गलाम। जों बयबो मिथिगौ गलामनि ओंथिया मा। गलाम मानि सोरनियावबा माबा मोनसे मोननो गोनां बेथन एबा दरमाखौ लानानै एबा सोरनिबा बिगोमानि सिङाव थानानै बियो गावनि गासै मोदोम जिउखौ गथायनानै बियो बाहाय मावनानै जानांगौ। बेखौ बे माहाजोननि गलाम। दानिया जों दा इसोरनि गलाम जाखो ना जोङो सैथाननि गलाम जाखो? फापनि ओंथियानो जादों सैथाना फापखौ मावो, जों सैथाननि गलाम। सानफ्रोमबो जोङो सैथाननि गलाम, हां मोनफ्रोमबो आगानफ्रोमबो जोङो सैथाननि गलाम। एसे न'खराव एसे जानाय मोनलाबा, एसे माबा मोनसे गोथाव मोनजायाब्ला बाहायबो जों बोराबो, बेबो सैथाननि गलाम। जानो हागौ बिसोरनि गेजेराव नांलायखौनो जाबाय, सैथाननि गलाम। जानो हागौ जोङो आन्दागाफोर इसोरखौ जोङो अनो होननानै, इसोरखौ फोथायो होननानै जों फोथायो। जेब्ला इसोरनाव फैयो गुरै, जेब्ला इसोरनि गाबजियाव फैयो जों दद्र', जेब्ला जोङो गिर्जा न'आव थाङोब्ला गुरै गोसोनि दद्र' खालामो, खुलुमो। नाथाय गिर्जानिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो जोङो सोरजोंबा एसे माबा फनजों गाज्रि खोनाबाय, बोराबलायबाय, सैथानि गलाम, फापनि गलाम जालायबाय। सोरजोंबा फनजोंबो गाज्रि गाज्रि बुंहरलायबाय, बे सैथानि एबा फापनि गलाम जालायबाय। जेनिफ्राय गिर्जा न'निफ्राय जों दा बे गिर्जा न'आ बेसेबां दद्र', बेसेबां गुरै, बेसेबां सैथोनायजों जों जिरायगासिनो दङ। नाथाय दा लामा ससे ओंखारबानो हाथाइसालियाव सोरजोंबा मा जंखायलायगोन, जानो हागौ बै न'आवनो मा बाथ्रा नांलाय खमलाय जागोन, संख्रि फानलुनि बायदिसिनाखौ लानानै बेरेखा जालायगोन। बेबायदिनो अन्दागाफोर जों दिनै सैथानि गलामफोर जादोंब्ला, बेनिखायनो बुंदों अन्दागाफोर फापनि गलाम। गलामा अरायबो न'खराव थाया। जाय गलाम सोरनावबा दिनै बाहाय थागोन, मानोना बेनिफ्राय आरो गुबुनावबो बे थाहैगोन। बे न'आव थाया, बेहा थाखा फैसा गैया। बेयो थाखा फैसा गैयि मानसिया जेब्लाबो बे न'आव थाबाय थायोब्ला बेनो सोर जाहोनो? न'आव थाबाय थायोब्ला बेनो सोर बेखौ, सोर बेनो रांखावरि धोन दौलत होनो? बेनिखायनो सोरनावबा बियो रां मोननो थाखाय, जा एसे मोननो थाखाय बे गलाम बैनांगोन, सोरनावबा दाहोना थानांगोन, सोरनावबा रुवाथि थानांगोन, सोरनावबा खामला मावनांगोन। बे अब्लासो, अब्ला बे मानसिया मालाबाबो न'आव थाया गलाम मानसिया। बेबायदिनो आन्दागाफोर जायआ सैथानि गलाम, बे गलाम मानसिया सैथानजों दैदेनजानाय मानसिया जेब्लाबो इसोरनि खाथियाव थाया, इसोरनि खाथियाव फैया। न'नि ओंथिया जादों इसोरनि गोथार। मानोना अन्दागाफोर जायआ सैथानि गलाम, बे सैथानि गलामा इसोरनि खाथियाव अरायसम थाया, फोरबोनि खाथियाव बियो दिदोम थाया, फोरबोखौ जेब्लाबो बे खुलुमा। सैथानि गलाम मानसिया जेब्लायबो जेरै गलाम मानसिया बैनावथ बैयाव मावो, बैनावबो थाङो, बैनावबो थाङो, सोरनावबो दाहोना थायो, रुवाथि थाथेरा। बेबायदिनो जाय मानसिया सैथानि गलाम एबा फापनि गलाम, बे मानसिया जेब्लायबो इसोरजों खाथियाव बे थाया, इसोरजों गुलु गुलु जाया। नाथाय अन्देगाफोर मा बाथ्रा बुंदों? नाथाय फिसा हौवाया जोबथा जासे थायो। सोरखौ फोरमायदों? जिसुआ जेब्लायबो नोंनि आंनि मैखना जेब्लाबो थायो। बे अरायसम नंगौ आरो सैथो। सैथोआनो जेब्लाबो थगायो, सैथाना जेब्लाबो गाज्रिखौल' मावो। जोंनि अनसुला फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि नङा। बेखौनो लानानैसो फोरमायदों, बे इसोरनि खाथियाव था आरो बे इसोरजों लोगोसे गुलु गुलु जा, बेखौ फोरमायदों। हालेलुया, हालेलुया। अन्दागाफोर जेरै अंखालनि 3 बालामनि 5 सिरियाव जेरै मसेखौ जेरै इसोरा बुंदों, जेब्ला बिफां गायजाबाव नुजाना अर जोंबाय थादों, नाथाय बिफाङा खामाखै। बेनिखायनो बियो मारै नुफेरा नुफेरा जेब्ला गावनि बिहावनि जेथ्रनि मेन्दा फालखौ बियो जेब्ला हाजो सेराव, सिनाय हाजो सेराव मेन्दा फालखौ गुमो, अब्ला बे समाव इसोरा बेजों नुजादों आरो बिफां गायजाबाव आरो बे अरा जोंबाय थादों। बियो मानो अर जोंदों होननानै जेब्ला बिनि खाथिनिफ्राय थांहां जायो, अब्ला इसोरा बुंगोन, खाथियाव दाफै, खाथियाव दाफै आरो नोंनि आथिंनि जुथाखौ खुदो। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। अन्दागाफोर बेनिखायनो इसोरा मा बुंबावदों? मानोना नों जि जायगायाव गसंदों बे हाया गोथार। अन्दागाफोर जेब्ला इसोरा मोसेखौ बुंनायाव खाथियाव दाफै आरो नोंनि आथिंनि जुथाखौ खुदो, बेजों मा फोरमायदों? मानोना नों जे हायाव गादों, बे हाया गोथार। बेसे गोथार, सैथो आरो गोदै बाथ्रा। जेब्ला इसोरजों आरो मोसौजों अरनि गेजेराव मोगा मोगि जादों, मानो बिनि आथिङाव फैथा एबा सेन्देल दं। बेनिखायनो बुंदों, नों खाथियाव दाफै। इसोरा गोथारखा, मानोना बिनि आथिङाव फैथा आरो सेन्देला गाज्रि, मैला, खालाय दैफोन गाननाय। जोङो बै मानि थाखाय अन्थाइ हाबनायनिफ्राय, सु हाबनायनिफ्राय, खालाय दैफोन मैलाफोरनिफ्राय प्रटेकसन मोननो थाखाय जोङो जुथा गानो, सेन्देल गानो। बाहाय गासै मैलाफ्रा थाजोबो, गाज्रि मैलाफ्रा बाहाय थाजोबो। जेब्ला जों बे मैलाफोरखौ गाननानै जेब्ला जोङो इसोरनि गोथार मन्दिराव, इसोरनि गोथार गिर्जा न'आव, बेखायनो जों हाबा। जानांगौ सोरबा हाबो मालाबा आन्दागाफोर, आंना आथिङाव जुथायाव मैला गैया होननानै। नाथाय गोबां मानसिफ्रा दिनै बे फोरोंनायखौ गोबाङानो सोरबा सोरबा लाया। लानो नांगोन आन्दागाफोर। बे बाइबेलनि फोरोंनाय, इसोरनि फोरोंनाय, इसोरनि रावसो। मा फादार, मा सिस्टार, मा बिशप, मा गासै रिभारेन्ड पास्टर, मा गासैबो इसोरनि लेंहरजानाय फिसाफोर, गासैनावबो जोंनाव सेन्देल जुथा थायो। नाथाय नोंसोरो गासै फोथायनायफ्रा गाननाङा, आं सासे धोरोमनि खामानि मावग्रा, आं गाननांगौ, बे नङा। गासैखौबो बादा होदों। बेखायनो जिसुआ जेरै जोंखौबो जेरै गावबायदि गोथार जाजानो लुबैदों आरो बेबायदिनो मसेनि गेजेरजोंबो इसोरा नुजानानै खाथियाव दाफै आरो नोंनि आथिंनि जुथाखौ खुदो, आथिंनि जुथाखौ खुदो। मानोना जों बेनिखायनो अनजायगाफोर, मानोना जों नों जे जायगायाव गसंदों, बे हाया गोथार। जे जायगायाव गसंदों, बे हाया गोथार। अनजायगाफोर, बेजों आरोबाव माखौ फोरमायबावदों? बेनिखायनो जोङो जुथा सेन्देल गाना जासे गोथार गेदेर न'आव ओरैनो आथिं गोजाजों हाबो। बेबायदिनो जों साफ्रोमखौबो इसोरानो थिनदों। नाथाय नङादि सोरबा दैमालु एबा सोरबा धोरोमनि खामानि मावग्राफ्रा बिसोर गाननो मोनो आरो नोंसोर गाननो मोना, बे बाथ्रा नङा। जों गासै खायसे खायसेनि इसोरनि खामानि मावग्राफोरनि आथिङाव जुथा सेन्देल नुनो मोनगोन, नाथाय माखासे पाब्लिकफ्रा जुथा सेन्देल गाना। नाथाय बाइबेलावसो जोंखौ फोरमायदों। ओंखायनो गासैबो बिसोरबो अनदायगाफोर जुथा सेन्देल, जोंनि दौरिफ्राबो, बिशपफ्राबो, फादारफ्राबो बेबायदिनो जुथा सेन्देल खुनानै बिसोरबो गोथार गेजेर न'आव हाबो। अब्ला बिसोरो जुदि हाबोब्ला जोंथ' आरोबाव दौरि नङा, सिस्टार नङा। अब्ला बेनिखायनो अनजायगाफोर, जोङो बेबायदिनो जोंखौ फोरमायनाया बे बाइबेलनिफ्राय जों मिथिनो नोंनि फापनि दाना बेजों मा फोरमायदों? इसोरनि बुंनाय बे बाथ्राजों नोंनि फापनि गादि लानाय जुथाखौ खुनानै गारदो। बे जुथाजों बेखौ फोरमायदों, जोंबो बै फापजों गादि लानाय जुथाखौ गानगासिनो नामा? बे गाननाय आथिङाव नङा, जोंनि मैखुनाव फापजों गादि लानाय जुथा सेन्देलखौ जों गानदों। बेखौ जों इसोरा बुंदों, नोंनि आथिङाव गाननाय बे फैथा एबा जुथाखौ खुदो। जोंबो दिनै जोंनि मैखुनाव थानाय फापजों गादि लानाय बे फापखौ नोंसोर नागारदो, निमाहा लादो, बेखौ खुदो। बेनि ओंथियानो जादों अनदेगाफोर, मानोना जोङो अनदेगाफोर नैबे जुथा सेन्देलजों जोंखौ बेखौ आरोबाव फोरमायबावदों। जोंनि मैखुनाव जानो हागौ गाज्रिजों, जानो हागौ जों हिंसाजों, जानो हागौ जों फाप मावनायजों गोरबोआव जोङो दिनै बे फापखौ लानानै गानगासिनो दङ, गानगासिनो दङ। आरो बेखौनो दिनै इसोरा जोंखौ साफ्रोमखौ खावलायदों, नोंनि मैखुनाव थानाय फापजों गादि लानाय बे गासै मैखुनफोरखौ सुस्रां गारदो। आलेलुया, आलेलुया। मानोना अनदागाफोर, जोंनि गोसो मैखुनाव दुबगां जानायाबो जोंखौ फाप खालामो। दुबगां जानायाबो मोनसे दुगा, दुबगां, इग', प्राउड, गावखौ गेदेर खालामनाया बेबो मोनसे गेदेर फाप जानांगौ। दैमालाबो जुदि आङो जब्रा सोखाना होबाय होनना गावखौ आं होनना बुंना लाबाय, बेखौ सोर बुङो? अजाफ्रासो बुङो। अजाफ्रा बुङो, आं सोखाबाय, गावखौ लानानै प्राउड खालामो। हाब, आं 9 दिन नबिना लानानै बिदि सोखाना होदों। बे गावखौ प्राउड, दुगा खालामनाय। बिदि नङा, जिसुआसो सोखायो। गावखौ दुबगां खालामनायजों आं बेबायदि जब्रा सोखानो हाबाय बिदि, एबा आं बेबायदि बिनो हाबाय, आं बेबायदि इसोरनि बोसोन होनो हाबाय, आं बेबायदि आं होननानै गावखौ दुबगां खालामदोंब्ला बेबो इसोरनि नोजोराव बेयो सासे गावखौ फाप खालामनाय। आलेलुया, आलेलुया। अनजायगाफोर, बेनिखायनो गोथार पौलुसा 1 करन्थियानि 4:7 फोराव लिरनाय दं, मानोना सोर नोंखौ सिगांसिन सानो? सोर गावखौ सिगांसिन, गावखौनो गोजौसिन सानो? मोनैबायदि नोंहा मा दं? मा दं? गासैखौनो इसोरजों इसोरनिफ्राय मोनगासिनो दं। नाथाय मोनबायब्लाबो नों मानो मोनै बायदि गावखौ बाख्नायो? जेब्लाबो गावखौल' बाख्नायनाय, मोनै बायदि, जाय इसोरा नोंनि खाथियाव थानानै नोंखौ नोंनि गेजेरजों मावगासिनो दंब्ला मोनै बायदि नोंहा मा दं? गासैबो इसोर अननायजों मोनगासिनो दं। नोंसोरो गोजोन खाबाय, नोंसोर गोनां गेदेर जाखाबाय। जेनेबा जोंखौ फोरमायदों, जि दङ बेखौ लानो गोजोन थिनदों, थाखा फैसा दं, बेखौ लानो गोजोन थिनदों। मोनखाबाय, जे नोंनो होखाबाय बेखौ, नाथाय मोनै बादि नामाखौ आंनो आङो बिल्डिं 28 कौटि लुदों, आरोबाव लुबावगोन आं मोनै बादि। बै संसारनि गिदिर गिदिर कम्पानि मालिकफ्रासो नागिरो, दिनै आरोबाव बांसिन आङो क्ररपति जानो हाथों, दिनै आङो 100 कौटि मोनोबा 200 कौटि, बिसोरो मोनब्लाबो मोनै बादि। नोंसोरो गोनां गेदेर जाखाबायब्ला जोंहा जे मोनदों बेखौनो लानानै, औ, बेनो जोंनि थाखाय जथेस्थ', जोंनि थाखाय बेनो गोनां गिदिर, बेखौ लानानै खुसि जाबायब्ला, अनदेगाफोर नोंसोरो बेजोंनो गोजोनबायब्ला बिसोर थार। नङाबा बे दुबगां जानाय, नङाब्ला बे गावखौ गेदेर खालामनाय, बेजोंबो नोङो बेराम जागोन, बेजोंबो नोङो सैनांगोन। मालाबाबो दुगा जानो नाङा। जाय मानसिनाव बोराबनाया, जाय मानसिया खुद्रिनाया दङ, बेनाव बेरामा हामा। खुद्रिनाय, खुद्रिनाय, इसोरनो बोराबनाय, रागा जोंनाय, बे मानसिनाव बेरामा डाक्टर अजानि मुलि जाब्लाबो बे हामा, इसोरनि खाथियाव फैब्लाबो हामा। बेखायनो गुरै जानो थिनदों, जे मोनदों बिदिनो गोजोननाय जानो थिनदों अनदेगाफोर। मानोना 1 जहननि 1:8फोराव बुंदों, जोंहा फाप गैया होननानै जोङो बुंब्ला जोङो गाव गावखौ आन्दायहोयो आरो नंगौआ नोंनियाव गैया। हालेलुया, हालेलुया। आं सोंनोसै, जोंनाव फाप दंना गैया? सोर सोरनाव फाप गैया आखाइ देखायनाय। सोरबा फाप गैयै दङब्ला, बाथौब्लाबो, ब्रह्मब्लाबो, हिन्दुब्लाबो, खृष्टानब्लाबो, सोरनाव फाप गैयै थानो हागौना? जों नायनो लुबैथारदों। सोरबा फाप गैयै दंब्ला अननानै। माथो रावबो थिखांथारा। आदसा, दानिया सोर सोरनाव फाप दं? आंनो सिगां आखाइ देखांग्रोनोसै, एबाराव मिथिसिगोन। फाप गैयिखौ सोरबा थिखांनाय दं नामा? नाहरनाय। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। फाब्लिथिंबो लाहरनाय। जिसुआ बाख्नाय जाथों, जिसुआ बाख्नाय जाथों। आंनि फोरबु, आंनि इसोर, आंनि फोरबु, आंनि इसोर। 1 जननि 1:8फोराव जेरै बेखौनो फोरमायदों, जोंहा फाप गैया होननानै जोङो बुंब्ला जोङो गाव गावखौ आन्दायहोयो आरो नंगौआ जोंनियाव गैया। दा बेनिखायनो आखाइ थिखांनाय, सोर सोरनाव फाप दङ आखाइ देखायनाय। जों साफ्रोमनावबो फाप दं आन्दायगाफोर, जों साफ्रोमबो पापि। नाथाय फाप दं होननानै जों फापखौ मावबाय थानांगौ नामा? पापि होननानै फापखौ मावबाय थानांगौ ना फापनिफ्राय गोजानाव थानांगौ? औ, गोजानाव थानो नांगौ। जोंहा फाप गैया होननानै जोङो बुङोब्ला जों गावखौ आन्दायो। जेरै लामायाव जेरै आन्दायगाफोर जों आन्दायो, आन्दायो, फैफेरै मानसिया आन्दायो। दहाय सोरबा आन्दायदोंमोन नामा? आखाइ देखांनाय। लामाया अ आन्दायो, आन्दाय मारदोंसो नोंसोर। आइया, बाजैया बे दैमालु न'आव 100 बारसो फैबाय, नोङो आन्दायबावो दाबो। आन्दायदों, आन्दायबावदोंसो आन्दायगाफोर। दा मोजांसो बारा। जोंबो इसोरखौ खुलुमबाय थाब्लाबो मानो थाखाय आन्दायो? नोंनि बे फैबाय थानायावबो आन्दायनाया मोजां उदाहरनसो जादों। नोंथ' 100 बारसो जाबाय बाहाय फैनाया। आङो बुंदों 100 बार जायाखैब्लाबो बुंनायजों, नाथाय नोङो गले गले फैब्लाबो दिनै मानो बे दैमालु न'खौ आन्दायखो? थिग बिदिनो जोंबो इसोरनाव गले गले इसोरखौ खुलुमब्लाबो जों मानो आन्दायो? मानोना जों इसोरनि खाथियाव थायोब्ला सैथाना बांसिन आन्दा लायो, गुबुन गुबुननि जोंखौ आन्दायहोयो।